गरेसरनि नावकाटा आन्चलिक श्री श्री विष्णु धामाव 26थि सार्वजनिक आरिया एबा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिजों लोगोसे जथुम्मा जालाङो। 7 आरो 8 फेब्रुआरि खालि साननैनि हाबाफारिजों खुंनाय नैथि सार्वजनिक आलारि बाथि फोजोंनाय जथुम्मायाव गोदो गोदायनिफ्रायनो सुबुं समाजाव फोथायबोनाय खान्थि बादियै श्री श्री विष्णु धामाव आलारि बाथि फोजोंनानै गोसोनि साननायखौ मोनफुंनो आरज खालामनाय जायो। हादरसानि दाब दाब जायगानिफ्राय गोबां सिबियारिफोरा नावकाटा आन्चलिक श्री श्री विष्णु धामाव जानाय आलारि बाथि फोजोंनाय जथुम्मायाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि आयतिफोरनि दिहानाम हरिनि गुना कीर्तन बायदि हाबाफारिया 7 आरो 8 फेब्रुआरि खालाराव नावकाटा आन्चलिक श्री श्री विष्णु धामाव गोमखांहोदोंमोन। 8 फेब्रुआरि अदेबानि जोबथा साननि मोनाबिलियाव चिप्पाझारनि प्रियंका सैकिया आरो हिरामणि कुमारनि नाम हान्जानि गेजेरजों श्री श्री विष्णु धामाव जानाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ फोजोबनाय जायो। गरेसरनि नावकाटा आन्चलिक श्री श्री विष्णु धामाव 26थि सार्वजनिक आरिया एबा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिजों लोगोसे जथुम्मा जालाङो। 7 आरो 8 फेब्रुआरि खालि साननैनि हाबाफारिजों खुंनाय नैथि सार्वजनिक आलारि बाथि फोजोंनाय जथुम्मायाव गोदो गोदायनिफ्रायनो सुबुं समाजाव फोथायबोनाय खान्थि बादियै श्री श्री विष्णु धामाव आलारि बाथि फोजोंनानै गोसोनि साननायखौ मोनफुंनो आरज खालामनाय जायो। हादरसानि दाब दाब जायगानिफ्राय गोबां सिबियारिफोरा नावकाटा आन्चलिक श्री श्री विष्णु धामाव जानाय आलारि बाथि फोजोंनाय जथुम्मायाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि आयतिफोरनि दिहानाम हरिनि गुना कीर्तन बायदि हाबाफारिया 7 आरो 8 फेब्रुआरि खालाराव नावकाटा आन्चलिक श्री श्री विष्णु धामाव गोमखांहोदोंमोन। 8 फेब्रुआरि अदेबानि जोबथा साननि मोनाबिलियाव चिप्पाझारनि प्रियंका सैकिया आरो हिरामणि कुमारनि नाम हान्जानि गेजेरजों श्री श्री विष्णु धामाव जानाय आलारि बाथि फोजोंनाय